खुलुमबाय बड'लेण्ड खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम फैदो दानिया मिथिनो लानि दिनैनि गोदान खौरांफोरखौ। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ लानानै फिन आरोबाव मैया मावफुंथारनायनि थांखिजों नखर मन्थ्रि अमित शाहजों निउ दिल्लीयाव सावरायहैदों एबसु। बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो एमपि रोनगोरा नार्जारिया बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बे मेलाव गोबां बिटिआरनि मावनो गोनां दफाफोरखौ लानानै सावरायदों आरो एनडिएफबिनि साजानिफ्राय रेहाय मोननांगौखौ लानानै सावरायनायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरनो एसटि हिल्स महरै होनांगौनि दाबि दैखांदों। बिटिआरनि समस्तिफोरखौ मोन 60सिम खालामनांगौ होननानै दाबि दैखांदों। बेबायदिनो गोबां आयदाफोरखौ लानानै सावरायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बिएसएस एबा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिखौ 25 फेब्रुआरि खालारखालि नाब्ला हान्जानि जानानै जाय सिनाय मोनै सानै बिनायथाव आरो एनगला लाइजामनि गेजेरजों माखासे सिगिनाय सोदोबफोर लिरनानै हरदोंमोन। बिथांमोनखौ बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया मैया एफआइआर होनाय जाबाय। बिथांनि फंनैसो बुंनायखौ खोनासंनि। बे समावहाय उदालगुरि पुलिस थाना बेवहाय सौफैदों। जाहोना जाहैबाय जे थांनाय 25 फेब्रुआरि खालारै जि मोनसे लाइजाम आं मोननो हादोंमोन आरो बियो इतिमধ্যे गोबां भाइरेल जालांबाय, गोबां मिडियायाव बे ओंखारलांबाय। नाथाय आं बै समावहाय आपार आसामनि माखासे जि प्रग्राम बेखौ लानानै माने सानथामसो थांनो गोनां जाबाय। बेखायनो आं बेवहाय एफआइआर होनो गोनांब्लाबो फैनो हायाखैमोन। आरो नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आंनो जि मोनसे माने नाब्ला हान्जानि जानानै जि लाइजाम हरदों बि नायथाव आरो एनगला बिथांमोना जि माखासे बेवहाय अजद दैखांदों, जि अजद लाबोदों आरो माखासे सोदोबफ्रा गुरैजोंनो नाथाय बेवहाय सिगिनाय सोदोब बाहायदों। मोनसे थ्रेटेनिं वार्डस, थ्रेटेनिं माने सेन्टेन्सेस बेवहाय बाहायदों। बेखायनो दिनैहाय आङो फैनानै जिहेतु बियो मोनसे सिस्टेमाव गोलैयो बिथांमोननो पुलिस थानायाव बे एफआइआरखौ होनाय जाबाय आरो बे मानसिखौ नागिरनांगौ। बेवहाय जायफोर सानै मानसिनि मुं होदों बिनायथाव आरो एनगला बिथांमोनखौ नागिरनांगौ। बे बर' थुनलाइ आफादनि मोनसे गोथार मोनसे हारिनि आफाद बियो, बेखौ दाग फुननो नागिरदों। दा बेखौ नागिरनांगौ। मानोना जोङो आथिखालाव गोजोन थासारि मोनबाय। जों बे थासारिखौ जों गाज्रि जानायखौ लुबैया। आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आङो बिथांमोना जि अजद बहाय लाबोदों आं दिनै खावलायदों, दिनै नैबे नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों गावनि नुजाथिनायनि गेजेरजों बिथांमोना अपेनलि आंजों चेलेन्ज नांनो फैथों, अपेनलि डिबेट खालामगोन बिथांमोनखौ आं खावलायदों। मानोना गिख' मानसिफ्रा आन्दोआव थाखुमाना खामानि मावो। बिथांमोना निस्सय बिराद गोहो गोलोन्दां, बिराद गिख', माने बिथांमोना माने खुनु साहस गैया। आरो बेखायनो साहस खालामाखै बिथांमोना जे बिथांमोना जि एलिगेसन लाबोदों बे सानै मानसिया, आंहाथ' सन्देह दङ बे सानैना सासे। आं दिनै स्पष्ट बुंदों बे मानसिया सानै नङाबो जानो हागौ। बे मानसिया सासेयानो आरो बेयो सासेयानो सहि मोननै होदों। गासैबो सावगारिखौ जोङो एखेबारे लाबोनो थाखाय नाजागोन। सरकारखौ जोङो दिनै खावलायबाय। गासैबो रायजो राजानि जि कमेन्ट्स फैबाय थादों आरो बेबायदि मानसिफ्रा समाजाव खहा लाबोगोन बे रोखा सावगारि। रैखाथि हान्जानिफ्राय मा बिथांमोननो जों एफआइआरखौ होदों आरो आंहा ओरैबायदि मोनसे गोसोआव बोलो दङ, मोनसे साहस दङ, मोनसे फोथायनाय दङ। जिहेतु जों हारिनि थाखाय खामानि मावदों, गिनांगौ जेबो गैया। आं बिथांमोननिफ्राय खुनु मोनसे सिकिउरिटिबो नागिरा, निरापत्तानि नागिरनायनि खोथा फैया। बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि जानानै जुदि निरापत्ता लायोब्ला बे मिनिथावनासो जागोन। बेखायनो स्पष्ट खोथा, सोरबा मावदोंब्ला बेयो मेगन गोसा, जोंनि खामानिखौ मेगन सादों। जाय मानसिया जेबो खामानि मावनो हाया बेबायदि मानसियासो मालायखौ क्रिटिसाइज खालामो। जाय मानसिया क्रिटिसाइज खालामजायो बे मानसिया खामानि मावो। आफादनि बिराद सिंनि बाथ्राखौ बहाय बुंदों आरो समा खोन्थागोन। आं नोंथांमोननो सम फैनाय लोगो लोगो नोंथांमोननो गासैबो बाथ्राखौ खोन्थाजोबगोन, गासैबो मिथिजोबगोन जे जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों जेब्लायबो मान होयो। बर' थुनलाइ आफादल' नङा, गासैखौबो जों मान होयो। जोंनि नैबे आयदानि सायाव एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम बिथांमोना स्पष्ट बुंखाबाय, बिथांमोननि रावबो बहाय इनभल्भ गैया आरो दंब्लाबो बिथांमोनाबो नागिरबाय थादों। नाथाय आं बुंदों जे थुनलाइ आफादनि सिंनि बाथ्राखौ बहाय बुंनो हादों। बे हिसाबै निस्सय सानसे ओंखारगोन
नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ मिथिगोन जोंनिफ्राय नायबिजिरनायनि थानो हागौ आरो आं दहायनो बुंखादों जे समा फैथों गासैबो नोंथांमोननो खोन्थागोन रायजो राजानो खोन्थागोन जोंनि गेजेराव दायो बिराद सानलायनाय जादों जे सोर मावमारदों सोर हरदों लाइजामखौ उमुगा नामा थुमुगा नामा खिन्थु सम फैब्ला गासैबो मिथिगोन नोंथांमोनखौ नेनो थाखाय खावलायनाय जाबाय